लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबायदि स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिमहाय नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर। दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों। एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय प्रबेन बर' बा मैथा बर' बिथांजों डाइरेक्शन खालामजानाय आरो आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शन बेनारनि गेजेरजोंहाय फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुननि सायावहायनो नोंथांमोननिसिम आपडेट होनो सानदों दे लोगोफोर। स' लोगोफोर जाय सावथुननि टाइटेलानो जादों सानजारां दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जाहा आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाहाय सानजारां आबुं बर' सावथुननि अफिसियेल ट्रेलारखौबो माखासे साननि आगोलावसो रिलिज खालामनानै होबाय दे लोगोफोर। थ' लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना सोर दासिमबो जुदि नायहैयाखै अब्ला नोंथांमोना आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नायनानै लाहैदो दे लोगोफोर। स' लोगोफोर बे सानजारां आबुं बर' सावथुनावहायनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बर'नि मुंदांखा जाखांफु एक्टर बिथां स्वरं नार्जारिजोंनो लोगोसे पुजा मेरि दे लोगोफोर। आरो लोगोफोर बिथांमोनजों लोगोसे बे सानजारां आबुं बर' सावथुनावहाय फाव खालामबावदों मुन्दिना रन्जित जन्मनि दीपिका जेंगाव आरो लोगोफोर बिथांमोनजों लोगोसे गोबां बे आबुं बर' सावथुनावहाय फाव खालामनायखौ जों नुनो मोनगोन दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बिथांमोना भिडिअनि गेजेरजोंहाय बुंनाय बायदिब्ला नैबे आगस्तनि गेजेरावहायनो बिथांमोना भिडिअखौ रिलिज खालामनानै होगोन दे। स' लोगोफोर नोंथांमोना सोर नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जानानै दं कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। आंबो जोबोरैनो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं दे। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक खालामनानै होदो दे। आरो लोगोफोर सोरबाफोर जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायदों अब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव दे लोगोफोर।